खुलुमबाय स्टुडिअ दङ राकेश रामसियारि दिनै ओएचएस आनजादनि जे फिथाइ बे फिथाइखौ फुंबिलिनि 9 रिंगा बे 9 रिंगायाव फोसावनाय जाबाय आरो बे आनजादनि जे फिथाइ फोसावनाया बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां लानानै फैदों मानोना बे समाव बिटिआर हालामनि गोबां जिल्लाफोरानो थामहिनबा बाक्सा जिल्लाया बे समाव टप 1 आव मोननो हादों थारैनो बेयो जोबोदनो बिटिआर हालामनि थाखाय गोजोनथाव खौरां बे समाव नोंथांमोननो ओएचएस आनजादनि आर्ट स्ट्रीमनि जे फिथाइ बे फिथाइखौ नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लिया होनो नागिरदों बेवहाय टप 3 फिथाइ बे फिथाइखौ नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लिया होगोन माबे जिल्लाया बे समाव टप 3 आयदायाव बा टप 3 आव मासि आवग्रिनो हादों बे समाव नोंथांमोननो बे जिल्लाफोरखौ नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लिया होगोन आरो गिबि खेबाव जों बुंनांगोन जे बाक्सा जिल्ला बे बाक्सा जिल्लाया टप 1 आव मोननो हानानै बे समाव बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां लानानै फैदों बिटिआर गोजोन गोरोबथा 2020 मायथाइयाव जेब्ला बिटिआर गोजोन गोरोबथा जादों बे गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावनो बिटिआर हालामाव सोलोंथाइ बिथिङाव दावखोबाय थानायखौ नुनो मोन्दों आसामनि मादावनो टप मोनबाय थानायखौ जों नुनो मोन्दों थारैनो बेयो जोबोदनो बाख्नायजाथाव आरो थुलुंगाथाव सोलोंथाइ बिथिङाव बे समाव आसामनि गुबुन जिल्लाफोरखौ फेर फाथिनो हानाय जानानै फैबाय बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नागिरदों जे बाक्सा जिल्ला बे बाक्सा जिल्लाया आसामनि मादावनो आर्ट स्ट्रीमाव सेथि मासि आवग्रिनो हादों आरो बे बाक्सा जिल्लानि थाखाय जोबोदनो गोजोनथाव खौरां बेवहाय बेसेबां जना बे समाव आनजाद होदोंमोन आरो बेसेबां जना बे समाव उथ्रिसारनो हादों बे समाव नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लिया होगोन बाक्सा जिल्लायाव गासै जुदि आनजाद होनायखौ जों जुदि नोजोर होयोब्ला 3,988 जना बिजाथिया बे समाव आनजाद होदोंमोन आरो बेनि गेजेरावनो उथ्रिसारनो हानाय जे अनजिमा बे अनजिमाखौ जों जुदि नोजोर होयोब्ला गासै 996 जना बे समाव फार्स्ट डिभिजन मोननो हादों सेकेन्ड डिभिजननि अनजिमाखौ जों जुदि नायोबा 1889 जना बे समाव सेकेन्ड डिभिजन मोननो हादों जुदि थार्ड डिभिजनखौ नायोब्ला 1001 जना सासेया बे समाव थार्ड डिभिजन मासि आवग्रिनो हादों जुदि जों नायोब्ला गासै बा आनजाद होनानै उथ्रिसारनाय अनजिमाखौ जों जुदि नायोबा 3,882 जना बे समाव उथ्रिसारनो हादों जुदि जौखोन्दो हिसाबै जुदि जों नोजोर होयोब्ला 97.44 जौखोन्दो मासि आवग्रिनानै बे समाव सेथि मासि आसामनि मादावनो सेथि मासि आवग्रिनो हानाया जोबोदनो थुलुंगाथाव बिटिआर ओनसोलनि थाखाय थुलुंगाथाव मानोना जों बेखौ रायखांनांगोन जे साइन्स स्ट्रीमावबो तामुलपुर जिल्लाया बे समाव सेथि मासि आवग्रिनो हादों आरो बाक्सा जिल्लाखौ जों जुदि नोजोर होयोबा साइन्स स्ट्रीमावबो थामथि मासि आवग्रिनो हादों थारैनो बेयो जोबोदनो थुलुंगाथाव आरो बाख्नायजाथाव हाबाफारि बेनि अनगायै जों जुदि नोजोर होयोबा नलबारि जिल्ला बे नलबारि जिल्लाया गासै नैथि मासि आवग्रिनो हादों नलबारि जिल्लाया नैथि मासि आवग्रिनो हादों गासै बेवहाय आनजाद होनाय जे अनजिमा बेवहाय 6,729 जना बे समाव आनजाद होदोंमोन गासै आनजाद होनाय जे अनजिमा बेनि गेजेरावनो 1,762 जना बे समाव उथ्रिसारनो हादों बा सेथि मासि आवग्रिनो हादों नैथि मासिखौ जों जुदि नोजोर होयोब्ला 2,750 जना बे समाव नैथि मासियाव आवग्रिनो हादों थामथि मासियाव 2013 जना बे समाव मासि आवग्रिनो हादों बा थामहिनबा थामथि मासि आवग्रिनो हादों आरो गासै जुदि उथ्रिसारनाय अनजिमाखौ नायोब्ला 6,529 जना बे समाव उथ्रिसारनो हादों थामहिनबा गासै बेवहाय उथ्रिसारनो हादों जुदि जौखोन्दो हिसाबाव नायोब्ला 97.03 बे 97.3 जौखोन्दो मोननानै नैथि मासि आवग्रिनो हादों आसामनि मादावनो नैथि मासि आवग्रिनो हादों नलबारि जिल्लाया आरो थामथि मासिखौ जों जुदि नायोब्ला दरं जिल्लाया बे समाव थामथि मासि आवग्रिनो हादों आर्ट स्ट्रीमाव गासै 6,454 जना बे समाव गासै जुदि आनजाद होनायनि फिथाइखौ नायोब्ला गासै सेथि मासियाव 2,494 जना बे समाव सेथि मासि आवग्रिनो हादों नैथि मासिखौ जों जुदि नोजोर 2,479 जना बे समाव नैथि मासि आवग्रिनो हादों आरो बेनि उनाव थामथि मासियाव 1,262 जना बे समाव
थामथि मासि आवग्रिनो हादों आरो जौखोन्दो हिसाबाव जों जुदि नोजोर होयोब्ला बेवहाय 96.59 जौखोन्दो मोननानै बिथांमोना थामथि मासि आवग्रिनो हादों। थारैनो बिटिआर हालामनि थाखाय बिटिआर ओनसोलनि थाखायबो जोबोदनो बे समाव थुलुंगा बाथ्राखौ बुंनांगोन। मानोना बे समाव बिटिआरनि जे जिल्लाफोर बे जिल्लाफोरा बे समाव सोलोंथाइ बिथिङाव दावखोनायखौ जों नुनो मोन्दों। बे समाव आर्ट्स स्ट्रिमावबो सेथि मासि आवग्रिनो हादों, साइन्स स्ट्रिमावबो बे समाव सेथि मासि आवग्रिनो हादों आरो बाक्साखौ जुदि नोजोर होयोब्ला जोङो साइन्स स्ट्रिमावबो थामथि मासि आवग्रिनो हादों। बे बिटिआर हालामनि थाखाय जोबोदनो थुलुंगाथाव बाथ्रा। आसामखौ फेरफाथिनो हानाय जाबाय। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरखौ बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव बे समाव आसामनि गुबुन जिल्लाफोरखौ बे समाव बिटिआरनि मोनब्रै जिल्ला बै मोनब्रै जिल्लाया फेरफाथिनो हाबाय, सोलोंथाइ बिथिङाव दावखोनो हाबाय। बे जोबोदनो थुलुंगा होननानै जों बुंनांगोन। बे समाव नोंथांमोननो बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।